खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों माखासे दुथां सुबुं एबा माखासे दंफां सिखाव दुथां दंफां सिखावनि मोनसे गिदिर खौरां नोंगौ बे समाव थारैनो बोनांगोन आथिखालाव दासिमबो जोंनि बर'नि गेजेराव दंफां खावनाय एबा मिथिंगा बिखाखौ अननो रोङै दुथां सुबुङा दाबो जोबनानै थाङाखै जेराव बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गोबां समनिफ्रायनो नाजादों दि बिटिआरनि मिथिंगा बिखाखौ जेरैखि जाया फोथांना लाखिनांगौ आरो दंफां सिखावफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों नाथाय थेवब्लाबो माखासे दंफां सिखावफोरा जेननानै थायाखै हाग्रा बिफानखौ मेगन खाथेनाय एबा धुला सारनानैब्लाबो दंफां सिखावफोरा दंफां खावगासिनो दं जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों आरो बे जाथायानो जादों क'क्राझार हल्टुगावनि उल्टापानिनि हाग्रायाव आरो बेबायदि गोबां बिबांनि दंफांजों लोगोसे साइकेल हमनो हादों बिटिआर हाग्रा बिफाननि फरेस्टनि सोद्रोमाफोरा बे समाव जाफुंसार होनना बुंनांगोन बिटिआर हाग्रा बिफाननि फरेस्टार सोद्रोमाफ्रा गोबां माने बेफोरबायदि दंफांजों लोगोसे साइकेल जब्द खालामदों बा हमनो हानाय जादों बे समाव बुंनांगोन माखासे दुथां सुबुंफोरा दासिमबो मिथिंगा बिखाखौ फोजोबस्रांनायनिफ्राय जानगाराव थायाखै जेराव मिथिंगा बिखानि दंफां लाइफाङा जोबस्रांनायनि थाखाय आथिखालाव बोथोरनि सोलायनाया गोबां गाज्रि जाबोदों नांगौ समाव एबा बोथोरनि समाव आबाद मावनो हायै दैनि थाखाय लोंनाय दैनि जेंनाजों लोगोसे गोबां बोथोरनि बिदुङा दुंबोगासिनो एबा बांसिन जाबोगासिनो दं बेखौ नोजोर एबा बेखौ मोनथिनाब्लाबो माखासे दुथां दंफां सिखावफोरा दंफां खावनायनिफ्राय जानगाराव थायाखै बे समाव आरो फिन फोरमायबावदि बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गोबां खेब नाजादों दि बिटिआरनि बिखायाव थानाय दंफां लाइफांफोरखौ फोजोबस्रांनायनिफ्राय जानगाराव दोननो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों गोबां बिबांनि बिफां लाइफां गायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों नाथाय बे समाव माखासे दुथां आरो लंपट सुबुंफोरा बेफोरबायदि बेसेन गोसा मोजां दंफांफोरखौ दानफायनानै मिथिंगाखौ सिलिंखार खालामदों आरो बेफोरखौ गोख्रों संबिजिरनायजों लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननिफ्रायबो एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावथि बिथांमोनाबो उनफिनना थायाखै गोख्रोङै नायबिजिरनायजों लोगोसे गोबां बिबांनि साइकेलजों लोगोसे गोबां बिबांनि बेफोरबायदि दंफांखौ हमनो हादों बिटिआर हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा आरो बे जाथायानो जादों क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव उल्टापानिनि रेन्जआव बे हाग्रानि गेजेराव बेफोरबायदि दंफां सिखावजों लोगोसे दंफांजों लोगोसे आरो साइकेलखौ हमनो हानायखौ समाव नुना मोननाय जादों थारैनो बिदिबा फैदो दानिया बे माबायदि थारैनो बिटिआर हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा बेफोरबायदि साइकेलजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां हमनो हाखो जों भिजुअलनि गेजेरजों एबा भिडिअनि गेजेरजों जों मिथिना लानि बोरै फरेस्ट नुदों हेन्देलावबो Rồi đi. Cái hạt ra chúng ta thả đi à.
동네 운동 혼자 쓰는 Berai. Polisi nunggu. Yang di lahu. Ya udah. Saya hadda suka Chania. Hmm.